खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी। बे समाव नोंथांमोना मिथिगौदि आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा थांनाय 2-3 बोसोरनिफ्रायनो हानि जेंनानि सायाव गोबां खामानि मावबाय थादों आरो बेखौ दिनै रावबो मिथियै गैला। मानो होनना बुङोब्ला नोंथांमोना मिथिगौदि थांनाय 2-3 बोसोरनिफ्राय आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय थामहिनबा बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा 1 लाखनिबो बांसिन थामहिनबा 1,06,000निबो बांसिन नखरनो हानि पट्टा राननाय जाबाय। थिग बेबायदिनो फिन आरोबाव बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङाबो फिन आरोबाव दिनै बाक्सा जिल्लानि दिहिरा ओनसोलाव थानाय एबिसि ब्लकआव हानि जेंना जानानै थानाय खामानिफोरखौ थाबैनो सुस्रांनो थाखाय आरो माबोरैहाय थाबैनो सुस्रांनो हागोन आरो हानि जेंनायाव माबोरै गोग्लैना दं माखासे रायजो राजाफ्रा बेखौ लानानै दिनै दिहिरा ओनसोलनि एबा दिहिरा ब्लकनि सिङाव थानाय एबिसि ब्लकआव दिनै साफ्रोमबो जौगाखां खोन्दोनि दैदेनगिरि बिथांमोनजों दिनै जथायै सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो दिनैनि बे सावरायनायनि गेजेरजों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायोदि थाबैनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा ओनसोलनि एबिसि ब्लकनि हानि जेंनाखौ थाबैनो सरकारनिफ्राय मावफुंना होनाय जागोनखौ बे समाव दिनै माखासे दैदेनगिरि थामहिनबा एबिसि ब्लकनि माखासे जौगाखां खोन्दोनि थाखाय मोनसे कमिटि दाना होनाय जादोंमोन। डेभेलपमेन्ट थामहिनबा जौगाखां खोन्दो मोनसे कमिटि दाना होनाय जादोंमोन आरो बिथांमोनजोंनो दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा दिनै सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव फिन फोरमायबावोदि आथिखालनि प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकारा जागायनायनिफ्राय लानानै थामहिनबा 2-3 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बिटिआर ओनसोलाव हानि जेंनाखौ 100% मावफुंनाय जागोन होननानै बिथाङा खोथा होबोनाय बायदिनो बिटिआर ओनसोलनि आरो बिटिआर सिङाव थानाय गासै 1,06,000निबो बांसिन नखरनो हानि पट्टा आरो हानि जेंनाखौ मावफुंना होनाय जादों। बेजों लोगोसे आरोबाव रायजो राजानि गोरलै एबा हानि जेंनाखौ गोरलैयै मावफुंनो थाखाय बिटिआर सरकार थामहिनबा प्रमोद बर'नि दैदेननाय बिटिआर सरकार आरो हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोना थाबैनो हानि जेंनाखौ सुस्रांनो हानाय एबा गोरलैयै सुस्रांनो हानाय हिसाबै मिशन बैसोमुथि थामहिनबा मिशन बैसोमुथि मावथांखिनि गेजेरजों बिथांमोना खामानि मावदों। लोगोसे आरोबाव फिन आरोबाव माखासे आद्रा जानानै थानाय हानि जेंनाखौ मावफुंनो थाखाय आद्रा जानानै थानाय बे हानि जेंनाखौ मावफुंनो थाखाय फिन आरोबाव दिनै आगान होदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दिनै नोंथांमोना ग्राफिकनि मडेलनि गेजेरजों नायनो हागोन जे बिथांमोनानो जाहैबाय साफा एबिसि ब्लक बाक्सा जिल्लानि दिहिरा ओनसोलनि सिङाव थानाय एबिसि ब्लकनि सिङाव थानाय बिथांमोना जौगाखां खोन्दोनि बिबानगिरि बिथांमोनजों दिनै बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा सावरायनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बिथाङा फोरमायबावदोंदि थाबैनो बाक्सा ओनसोलनि एबा बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा ओनसोलनि एबिसि ब्लकआव माखासे हानि जेंना जाना थानायखौ थाबैनो सरकारनिफ्राय मावफुंना होनाय जागोन होननानै बिथाङा गोख्रों बाथ्राजों बे समाव बुंनायखौ नुनो मोननाय जादों।